हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो मोननैसो आपडेट लानानै लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सिगांनि आपडेट्स भिडिअआवहाय आगमा रुवाति बड' सिरियालनि फार्स्ट 17खौ माब्ला आपल'ड खालामगोन होननानै सोंहरदोंमोन। लोगोफोर आगमा रुवाति बड' सिरियालनि गासै पार्टफोरखौ बगाजुलि कमेडियानि इउटुब चेनेला ओरैनोथ' साननै एबा सानथामनि गेजेरावनो आपल'ड खालामोमोन लोगोफोर नोंथांमोना आगमा रुवाति बड' सिरियालनि फार्स्ट 17खौ दाहाय एबा साननैसोनि उनावहाय नुनो हागौ लोगोफोर। आरो जाय नोंथांमोना आगमा रुवाति बड' सिरियालनि फार्स्ट 16खौहाय नुवाखै एबा दासिमबो नायाखै नोंथांमोना बगाजुलि कमेडियानि इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना अलरेडि आपल'ड खालामखाबाय आरो जाय फार्स्ट 17खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना साननैसो नेनानै थाथ'दो लोगोफोर। आरो सेकेन्ड आपडेटआव दङ लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 2 खौहाय दैमु क्रिएशन इउटुब चेनेला अलरेडि आपल'ड खालामबाय लोगोफोर। नोंथांमोना जाय दासिमबो दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 2 खौहाय नायाखै नोंथांमोना दैमु क्रिएशन इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे सावथुनाव गाहायै फाव खालामदों मोगथां, जुनमनि, मेन्डेला, प्रबिन मैथा बर', बिरमल, जेंगाव, दैमु, गावदेमा, राकेश, सोमदोन आरो दांखोलोदो आरो बिथांमोनजों लोगोसे जों बे सावथुनाव गोबां आर्टिस्टफोरखौहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोफोर। आरो बे सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों प्रबिन मैथा बर' बिथां आरो बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों अनजालु बसुमतारी बिथां। लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 2 खौ नुवाखै नोंथांमोना दैमु क्रिएशन इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।